सनवाल बिथांमोननि दैदेननायाव जि मोनसे गोजोन मोनसे सरकार जाबाय बेखौ आरोबाव फैबाय थानाय बोसोरबानि थाखाय फैबाय थानाय 10 बोसोरनि थाखाय लांनांगौ दङ। শ্রদ্ধেয় রাইজ এই মুহূর্তে মই আপোনালোকক অনুৰোধ বিচাৰিছো যে মই ইউপিপিএল দলৰ মনোনীত প্ৰাৰ্থী হিচাপে আজি মই আপোনালোকৰ ওচৰত ভোটাৰ ৰাইজৰ ওচৰত মই ভিক্ষা মাগিব আহিছো যে আগন্তুক 6 এপ্ৰিল তাৰিখে হ'ব লগা নিৰ্বাচনত আপোনালোকে আপোনালোকৰ মূল্যৱান ভোটখিনি ট্ৰেক্টৰ ছবিত ভোটদান কৰি মোক যাতে জয়যুক্ত কৰে। थैंक यू सर। दिनै बे आमटेका हालामनि पुर्निमा फोथाराव फैगौ 6 एप्रिलाव जानो गोनां आसाम विधानसभानि थामथि खोलोबनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे हाबाफारि लानाय जादों जेराव जोंनि बिटिआरनि चिफ सीएम बिथां प्रमद बर' बिथाङा फैदोंमोन आरो दिनैनि नैबे गिदिरथार मोनसे सुबुंगौमा गिदिरथार मोनसे रेलिनि गेजेरजों दिनै जोङो बेखौनो फोरमान खालामबाय जे दिनै रायजो राजाफ्रा थारैनो दिनै इउपिपिएलजों दङ। जाय इउपिपिएलआ थांनाय बिसायख'थियाव बुंदोंमोन जे जोङो मोनसे सोलायनाय मोनसे भट आरो मोनसे हाबा एबा मोनसे खामानि आरो बेखौ लानानैनो दिनै जोङो रायजो राजाफ्रा मोनसे गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो दिनै लैहोर लैहोर इउपिपिएल दोलोखौ दिनै मदद खालामनो आवगायबोदों। दिनै बिटिआर चिफ बिथां प्रमद बर'नि दैदेननायजोंनो दिनै नैबे ओनसोलाव गोजोन मोनसे पारमानेन्ट मोनसे पिस फैबाय। जोंनि दावहारुफ्रा दिनै न'आव फैनो हाबाय। दिनै दावहारुफ्रा न'आव फैनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि बे ओनसोलाव जौगानायनि बाथ्रा फैबाय। दिनै जौगानायनि बाथ्रा फैनांगौबा गोजोना नांगौ जायो आरो गोजोननि थाखाय दिनैहाय जोंनि दावहारुफ्रा दिनै हाबा मावदों आरो बेबायदिनो दिनै बिसायख'थिनि नैबे बोथोराव दिनै इउपिपिएल दोलोनि जोंनि बयनिजोंबो लानानै जे मोनसे जौगानायनि बाथ्रा बेयाव दिनै रायजो राजाफ्रा दिनै फोथायनाय लाखिदों आरो थांनाय 17 बोसोराव प्रमद बिथां चन्दन ब्रह्म हाग्रामा महिलारिमोन दैदेननाय बे हान्जानिफ्राय जिबायदि मोनसे जाख्ल'नाय सोबख'नाय थगायनायनि मोनसे राजनितिमोन जेराव बिथांमोननि एकनायकत्वबाद दङमोन बेयाव दिनैहाय रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। बेयो दिनैहाय गैया जादों बेनिखायनो गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो दिनै बिथांमोननि जे निथि गैयै अनिथिक मोनसे राजखान्थि दैदेननायाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। सानफ्रोमबो 500 700 दिनै बिपिएफनि मददगिरिफ्रा दिनै इउपिपिएलआव जयेन जाफैदों। दिनैबो नैबे सुबुंगौमानि गेजेरजोंबो माखासे रोजा रोजा माखासे सुबुं नुजानायनि गेजेरजों दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफोर दिनैहाय नोङो बेबायदि जयेन जाफैदों जेराव जोंनि इउपिपिएलनिफ्राय दिनै आंखौ सिडली समस्तिनि बिजाथि महरै सायख'दों। बेयाव देरहानाया जोबोद रोखा। बेथ' गावनि थगायनायनि मोनसे राजनितिखौ जेब्लाबो खालामबोबाय थादों आरो बे थगायनायनि राजनिति दिनैहाय खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि गासै सुबुंफोरखौ सारा आसामनि सुबुंफोरखौ बिथाङा खेबसेबाव आरोबाव थगायनायनि मोनसे लामाखौनो लाबावदों। जे जौगानायनि मुङाव दिनै मा होदों जे बिथाङा दिनैहाय जाख्ल'नाय जेरैहाय नोङो PMAY न' होआखै जब कार्डनि फैसा होआखै बेबायदिनो गोबां दिनै जों नुदों जे बिटिआर ओनसोलाव जौगानायनि जुदि बाथ्रा फैयोबा मानोथो नोङो दिनै सरकारा 2300 कौटि दिनै दाहार गालांखो दा बे थाखाफ्रा बहा थांखो आरो बे थाखाजों दिनै जौगानायनि बाथ्रा बुंदोंबा जोंनियाव लोंग्रा दै गैया जेराव नोङो नैबे भुटान ओनसोलाव बेबायदि दैनि आंखाल जादों। हा खुरखानायखौ होबथानो हायाखै लाइमोनफोरनो दिनै साख्रि होनो हायाखै। बे ओनसोलाव जौगादों होनोबा बिथांमोननि रावै जे जौ जुवानि आड्डा जादों मानसिखौ सिगाय सिगाव खालामनायनि मोनसे आड्डा जादों आरो बेखौसो बिथांमोनहा जुदि जौगानाय होनोब्ला बे बोरै जागोन। नोंथांमोना नाय दैजिं मेला फाथिबाय दैजिं मेलायाव गिबि बोसोराव 28 सुबुङा जिउ गोमाबाय गदाय बोसोराव 18 सुबुङा जिउ गोमाबाय थामथि बोसोराव 15 सुबुङा जिउ गोमाबाय। दिनै खिन्थु बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो प्रमद बर' दैदेननाय मानगेर दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो दिनै दैजिं मेलाबो गैलिया मानसिनि थैनायाबो गैलिया थैनायाबो दिनै पस्टपन जाफैबाय। दा बेबायदि मोनसे थासारि दङ। बेनिखायनो
चन्दन ब्रह्म बिथांनि जौगानायनि जि बाथ्रा बे जेबो गैया। बेयाव नोङो दिनैहाय दालां होनो होननानै थांनाय बारनि MLA इलेक्सनाव बै नोङो खैला मैलायाव हाग्रामा महिलारिया मोनसे समायखिरा लादोंमोन। मोनसे लांखार दैयाव दाम्पार दोनफैदोंमोन, JCB दोनफैदोंमोन। नाथाय बे दिनै बोसोरबा बारलांबाय, दालाङा दिनैसिमबो गैया। ओरैहाय नोङो फाथाबारियाव दालां होसिगोन होननानै रायजो राजाफ्रा रंजानानै बेम पार्टि दामै मोसानानै गावनि गाव थाखा खांलायनानै बोरमा बेदर अमा बेदर जालायबाय, बेसेबांबा रंजाबाय। दिनै बोसोरबाया बाबेनलांबाय, दालाङा बहा थांखो? जौगानाया बेनो नामा? बेनिखायनो बिथाङा थगायनायनि राजनिति खालामो आरो थगायनायनि राजनितिजों दिनै बारलांनो नागिरदों। नाथाय बे मालाबाबो जानाय नङा।